दैयाबा दहाय हाथरखिना जायाखैमोन ना माबाफिनदो आयै मोनसेखौ आं खुबाबो हायासै आस्थामखौनो नै हाबोरै जाबावनोसै दानालाय आबै हायसे साबोन होनानै ओंखारगौमोनदां आबै आं थावारि साबोनबो होदोंमोन ओंखारासैनो माथो जेबो नङा दे दस्रा आसियावनो माबाबायलै आं आयै माथो खालामबावनो आरो दालाय जियानो जा कंग्रेचुलेसन्सलै भेरि भेरि कंग्रेट्स सानैखौबो ओमफ्राय बेथ' गोजोन बाजै गोदाननि जै नै आबै मेहेरु थिरथि साननै एसेबां फन फैगासिनो मानसियाथ' दुगैहैदोंसोमोन बेसे सनलाय फनहरलाय हरगासिनो हमना खिन्थाहरनोसै खोमा दे आङो मानसिया दुगैदोंसो होननानै सोरबा नांगौआवबो हरनो हानाय ना र' हेलौ सोर हरदों माबानि फना बेयाव रिंबाय थादोंमोन ना ओमफ्राय बेखायनो रिसिभ खालामदोंमोन आं नों नायनायसाय नै हेलौ सोर बुंदों सान सोर दं नोंजों ओमफ्राय सोर हरदोंबा माबा माइ लिरनाय दङ नै माइब्लाथ' थुनथुलिसो रायलायदो नोङो माबा नांगौ खोमादां ओरैनोसो हरदों खोमा दे जेबो नङा आं माने सोलाबथ'खायाना हेलौ सान मोनथिया बेबायदिनो हरलाबायोलै नोंनि लोगो हरदों नामा सानदोंमोन आं जेबो नङा दे नोंसोर सिनायनायबा हमबानो जायोमोन ना नांथ'ला दे दायो नांगौबा हरफिनगोन आं सोलाबबा दे होमबालाय औ होमबा नों आंनि फनखौ गोसो जानानैसो हमखायाखै जेबो इम्परटेन्स नंबावलाया मालाय ओमफ्राय माबा सान आयाबो लिंहरदोंमोन दा फैदो होमबा दे जागोन दे आंनि मेगनाव मोदै मानो ओमफ्रायथ' बे हमदा हमा नांजानो ओरैनोबाथ' जेबो नङाना होमबालाय खायसे खायसे माहाजोनफ्राना बेबायदिनो जाखायो मिन्थिखायोमोन दा आङो अब्लाबो नोंजों लोगो जादोंमोन आंलाय सानदोंमोन मालाय बायदि नङा नाथाय नोंबो आंखौ एथ' बिदिसो होनलायबाय आरो आंखौ रावबो बिदि इगनरखौनो खालामफेराखै नोंसो बिदि खालामदों मानसिफोरखौ आंसो इगनर खालामोमोन नाथाय नों मानो सानदों बेखौ सोलाबथाराखै एसेबां हरबाय थानो गावखौनो एसेबां गाहायाव दोननानै लाया आङो साला नोंबो अमा खाबाथियानो ओंखारमारबाय माबोरै बुंबावनो दे आं आंनि गोसोआनो थुनथुलिखौसो हास्थायो बेबायदि खालामनो गोसोथ' गैयामोनलै थुनथुलि जानांगौ आं नोंखौ मोजां मोनो गोनो गोथो आंनि गोसो एथ' गोबाव नांबाय बे बाथ्राखौ बुजिनो गोसोआव बिराद गिनाय मोनदोंलै आङो नोंनि गोजान जानोनो गोसो गैथारा माथो नाथाय आं मा खालामबावनो दे आं हाथरखिखौ नङा नोंखौसो हास्थायोमोनलै दाथ' आं बुंनोबो हाला जाबायना ओरैनोबाबोथ' बुंखायाखैमोन आं नोंखौ नोंथ' आंखौ गाज्रि मोननांखायाना जास्ट लोगोखासो सानोमोन दा गोसोनि खोथाया गोसोआवनो थाथोंसैलै थेवबो गोसोनिफ्राय आम सरिलै थुनथुलि आंनि थाखाय आंनि खुसिया उनाव फेमिलिनि खुसिया सिगां आरो आंनि आइनि थाखायथ' गासिबो आंखौ निमाहा होदोलै थुनथुलि आइ एम सरि मालायफ्रा मालाय मानि हाबा मोनजायो आंनियावथ' एसे आलदा जाबायना माथो होनबावनो रा आंखौनो बिराद गाज्रि मोनसिबाय आंखौ बिदिबो नङामोन ना जे आं नोंखौ मोजां मोना जाला बिदाखौसो नांगौनो दाना जागोनलै बेबि जागोन नों आंखौ देखायनो सानदोंना नायगोनरा आंबो थांमारसिगोन आरो होमबा नों बिदाजों जोबोद मोजां वाव मानसिनि गोसोथ' सोलायनो गोबाव नाङालै दा माने नों आंजों बरिं मोनसेबाय माने गावनिनो हिन्जावनि हाबाखौ बोरै जानोब्रा आंलाय माबोरै जानांगौ जाखो दे बेबिलै नों आंखौ मा गोसोयै दानो बावगारखोलै बांसिननिफ्राय बांसिन मा जानो दे नों दासिमबो मानो जेबो बुङाखै दे आंखौ नोंनि हाबानि बेबि मा खालामनाय जादों बेफोरलाय नोंनि हाबा मानसियानोथ' मा जामारखो नोङो बेराथ' गाज्रिखा नोंसो आंखौ बिब्दि गोरोन्थि बुजिदों मानोथो गाज्रि मानसिनि खाथियाव फैदों नों थगायसुलि हरफिन आंनि गोसोआ हरफिन
हरफिन आंनि गोसोआ जेरैखि जायाबाबो हरफिनदों ओमफ्राय थ' मालाय मानसिजों मा रायलायबावनो आंलाय बायदि सानदोंना ओमफ्राय मेहेर नों माबायदि जालांनो हमदो नोंनि गोसोआ नांजायाखै नोंसो आंखौ गोजान खालामदो आंसो खालामदों नों होमबा हौवा सानै लामारसै बाथ्राखौ मोनदों होनना बुंलाबाय नों आंखौ नै बेफोरबायदि आखुनि थाखायनोथ' दिनै बेफोर जाबाय दा नोंखौ मा लेंनांगौ जाखो आंलाय हो बिबाजै लेंसै ना ओइ बेबि हाथरखि नों बुजियोब्ला सम दङमोन नाथाय नों ओमफ्राय आंखौ लानाय मा आदाखौ लानाय मा बे एखे खोथायानो बेनाव माबाफोर एक्सट्रा दङ जानला माला बुङो उसितबो मा दं बिदानाव हो जे आंनाव गैया माबाफोर एक्सट्रा दं खोमा ना बेबायदि खालामगोन सानाखैमोनलै आं नोंखौ मोनथिबाय दे मेहेर उनाव रायलायनोसै आरो बेफोर बथल गोबायफोरा मा जुदि आखाया खबर दादांखा आंखौ आथिं आखाइ हाबजोबगोन दा बेनो हाथरखि गोमाजानो गिदों बेखायनो आइ हेट इउ नोंसोर सानैखौबो मानसियानो एसेबो बुजिया सानलायनाय माथो खालामबावनो ओमफ्राय नोंनाव बे आरो माबा नांदों खोमालै खाफालाव ने अबा आंनाव र' फुगारना होनि आङो मेहेरा दुखु मोनसोदोंमोन आखियाव बेनो बोरैबा अके ओंखाम जाहैनोसै थ'दो होमबालाय औ थुदो दे सोरां मोजाङै मोजां आबा सानाबो मानिबाय दा नानियाबो मानिबाय मोजाङानो जाबाय न' नङाब्लाथ' हाथारलासोमोन आङो ओरैबो जाया मेहेरखौनो दावराव दावसि लानानै आं मिथिगौ आबा साना हाथरखि नानिखौ जोबोद खुसियैनो लाखिगोन जानोनो हाया बे जुरि मा जानो हाया मा बुंनो सानदों नोंलाय गासैबोथ' थिगैनो जाबायना आरो माथोबाव मा थिग जाखो दे जुरि मा थिग जाखो सौरेलै जुरि नाथाय आं नोंजों सापर्ट गैया मा माना हाथरखिखौ बेसेबां मोजां मोनो मेहेरा मोनथिगौ आङो दा मानो बिदि जादों आं बेखौथ' मोनथिरोंला नाथाय आं मोनथिगौ गोसोजों बियो बिराद मोजां मोनोलै हाथरखिखौ बिदि नङा जे सोरां आं सोङाखै आं सोंदों मेहेरनावबो सोंदों मेहेरखौ बुङा नङा बुंदोंमोन आङो बिसोरनि जुलिखौ खालामना होनोसै बे साननैसोनि गेजेरावनो अब्ला मानो बे आंनो खिन्थानो हायाखै एन्सारखौ नों जियानो बुं अब्लाबो आं मोनथिगौ दा बेबायदि खालामना मा मोननांगौ दे जुरि खुसि मोनगोन हाथरखिया खमसे खम गोजोनै थानो हागोन सुखु गोजोनै आलो गोजोनै मिलायनानै संसार जालांनो हागोन आंनि आबा सानजों आंनि आबाया मालाबाबो दुखु होनाय नंखाया बिखौ आरो जुदि सानाबो सोरखौबा मोजां मोनोमोनबालाय जायो नामा सोरां आं मोजाङैनो सोंखादों बे नोंनि दावराव दावसि जानायाव सोंनाय हरखाबै बुंनाय समानथ' मिलायासैना मा गोजोन मोननोब्रा नों बुंदों बेखौ सोरां बिफा जानानै मानो नुवाखै नामा मेरा हाथरखिखौ बुयोबो हा गोसो जाब्लानो राग जोंलाबायनायखौ नुवाखै नुदों नाथाय मोजां बुजायोब्ला बुजिनोबो हानायमोन ना बिदि नंथारा दे आं बुजियाखै गोबां ट्राइ खालामदों आङो नाथाय गावनो अख्रा हनै प्लिजलै जुरि हाथरखिजों मेहेरखौ बेबायदि गोजान दा खालामना बिफा गोजान आंसो खालामदों आंहालाय मा प्रब्लेम थानो दे मेहेरजों आंबोथ' बिनि खुसिखौनो लुगैयोमोन आंबो लुगैदोंमोन जे बे हाथरखिखौ हाबाल' लाथो मा लुगैदोंमोन आंलाय गावसो जेबो बुङा बै दांनायनो हानाय नङालै हाबायावनो थानो हानाय नङा आङो माबोरै मेहेरनिफ्राय सेनानै दरसानो होनोब्रा है न'निनि बिहामजो न'आवनो थागोन आरो माथो मा मालाय जालाबायनो नों बुजियाखैलै बाथ्राखौनो सोरां आंबो मेहेरनि खुसिखौनो सानदों आं माबोरै नायनो हाबावनो हाथरखिखौ एथ' बेबायदि सानफ्रामबो दावराव दावसि ओरैबो सैजाया आरो बेबायदि सुइसाइड खालामनो नागिरलायनायखौ नुवाखै नोङो मोनथिदों थेवबो एसे सम होनांगौमोनलै बुजिबायमोन खोमा बुजियालै सोरां मानो बुजिया माबा आं बुजियाखै नामा आंबो बिदि नङा जे आं जोबोद खुसि मोनगासिनो दा गोसोआव गाबखांनाय मोनदों जे जायखौ हास्थायदोंमोन बेजों दिनै सैजाया खालामजादों बियो हाथरखिया अब्ला नोंसाला मेहेरा मानो नुदिया हाथरखिनि दुखुखौ मानो नुदिया मानो अनखांदिया बिखौ बुंनायसाय सानानै नायलाय सोरां फासि नांनानै थैनो नागिरदोंमोन गथ'आ मोनथिगौ जुदि नों होननायाबो थिगैनो नोंबो बे गथ'नि फिउचारखौनो साननानै बुंदों नङा होमबा बेनोथ' दा आरो आबा सानाबो रावबानो गैखायाब्ला खुसियै लाखिगोन ना एसे सम नांगोन बोसोरसे बोसोरनै बेफोरबायदिनो ओमफ्राय उनावथ' सिनायलांगोन ना नाथाय बे न'आवनो एखे न'आवनो फंबायनि हिनजावा बिदानि बुजिदों मोनसे सोमोन्दोआव थानो थाखाय ना एडजास्ट जानो बा अराय जिउ थानो मोननै गोसोआ गोरोबलायनोबो जोबोर गोनां मोनथिदोंना जुरि
नों बुंनो सानदोंखि बेफोर गोरोन्थि जादों जोंनि खालामनाया? नोंनि साननायाबो गाज्रि नङा, नाथाय आं मेहेरजों सापर्ट दङ। सरि। गासिनिबो गोसोखौ लानानै सानहरनानैसो बुंखादों आङो। एसेबां गोबाव मोजां मोननायलै, खेला नङाना। नाथाय मोनसे होननायबो दङ ना, जा जानांगौना बेबो जानानैनो गारखायोनो। बिसिनि मोजां मोननायनि हेंथा नङा सोरां। दाबो जुदि मेहेरा आंखौ बुंफैयो, आयै आंनो जुलि खालामगोन, हाथरखिखौ आंनो लागोन, आं गनायगोन। दानो बुंबा दानो लाखिगोन आं, गावखौनो हाबा होगोन आङो। नाथाय मानो दासिमबो जेबो बुङा, रागाल' थाबाय थायो। आरो बायदिसिना साननाय, गोरोन्थि बुजिलायनाय बेफोरखौ गारथों, मोजां सानथों, मोजां गोसोयै बुंथों। येस, आं दानो हाबा होगोन बिसोरखौ। जुदि आंनि सेराव फैना बुंफैयोना। आरो आबासाननि खोथाखौ बुङोब्लाथ' आं बेखौबो जेबो जबरदस्ति होआखै दे। गावखौ सोंखादों आङो आरो मोजां साननानैसो बुंनो थिनदोंमोन, नाथाय गनायदों गथ'आ। बिदिबो नङा जे आं आबा नोंनो लाथारनांगौ बा बेफोरबायदि नङा। बेहाबो जुदि सोरबा दंनायमोनब्ला आं हेंथा जायामोन। थिग दं दे, बयनिबो साननाया गावबागाव जायगायावनो थिगैनो दं। आलासिया दसे लेंहरदोंमोनलै। औ सार। दे होमबा ना, थांसै फैदो। वाह, गोसोखौ माबोरै खामहोनांगौ मिथिगौ ना, नोंसिनि दिनसोलै। माथो होनबावनोब्रा। थां मोजां आशीर्बाद लाहै। बे खनसेयाव मोजां गोबाव जोरनायनि। बोदो हाथरखि। साला दा ओमफ्राय नोंबो एथ' मोजां हिनजावखौनो नागिरना मोनासै आरो। मेहेरनि जाफ्रामनायखौसो फसायबाय आरो। थगायजागोनलै नोंबो आदा। मालायनि गोसोजों गेलेनो गोरोंथार बियो। हौवा फथायनायाव एक्सपार्ट जाथारबायलै बियो। आफ्टार मेहेर बिदाखौ होननायनिसो जाबायलै। दे थ'दोथ'। साला। आं गानहोनाय आस्थामा बख'नानै गोख्रै हरबा हर। मेहेर आस्थामानो ओंखाराखै। बेफोरखौ आं मिथिया, आसिखौ हास'नानैबाबो लानाय जागोन, मिथिबाय? आयौ। मोजांलै, हौवा गोदान लाबाय था। आं लानो होननानै गोसो जानानै लादों नामा? नों नोंनि आखलखौ सोलाय, नोंनि आखलानो बिदि खालामजोब्बाय। सब समाय आंखौल' दाय होबा जागोन ना मेहेर? नों गावखौ साना मानो, आंखौ साना मानो? मेहेर गुन्दाखौथ' नांखाला नोंनो। अके, लास्ट कुइसन। मा? आंनि बाजै जाबा नों गोजोन मोनगोन। आंखौ नागारनायाथ' नागारखाबायना। मा खालामनांगौ ओमफ्राय आं? दा नोंनि हाबानि अमा बेदर जानांगौ। बिमाबो अमा मासे मानैजों थोनाय नङालै। ओमफ्रायथ' माय लाभ, मानो जेबो बुंनो हायाखै? आहा, सानसे आंनि न'आवनो मोनफैबाय नै थुनजुलिया। नोंथ' आंनि फनखौ हमनोसै रहि। ओमफ्राय दिनै आं जोबोद गोसोआव माने गोबां कुइसन बायदि सोमजिगासिनो। अके, बेखायनो आं फैबाय। आहा। ओमफ्रायथ' नों मानो आंखौ इगनर खालामदों, मानो बिदि खालामबाय थादो, बेखौथ' मिन्थिनांगोन ना। अके, लेट्स गो। थुनजुलिसो आं सानो मिन्थिबायना, एसेबां गोरलैयै आं ओरैनो रावखौबो हगाराना। Just wait and watch, आं मा खालामो नोंनि न'आव धामाका। आंथ' आंखौ एसेबां इजि दाला, अके सान? नोंखौ आं दुखु मोनदों, आंनि बेस्ट फ्रेन्ड बुङो आरो नों बिदि। न'आव थांना जावसि हैजोबनि आं र'। आंथ' नोंनि नोमोन, नोमफा एभ्रिवान जायखिजाया, I don't care। आमाइनि गारिखौसो लाब्रबलायना फैबाय आं। आबे, न'फ्रालाय माथो इसेबां साजिनायलै? सोरनिबा हाबासो जागोन नामालै, ओंखाम जानानै थांनांगोन दे। ओमफ्रायथ' र' सानजिरांखौ गाबज्रिनां। ओइ सानजिरां! सानजिरां लेबेल बारा! आबे, न' सिङाव मा थाखुमाबाय थादों, बाहेरायाव ओंखार गोख्रैनो। सानजिरां दुगामारा लेबेल बारा! सोर फैनांगौ, सोर फैखोलै? सानजिरां सोनायनि डेटा गैया। दा बिनि सिगाङाव थाङाबाबो फुरा न'नि मानसिफोरखौ लेंहरजोबगोनलै बियो। मानो फैखो बेलाय, मानो फैखो? आबे, ओइ सानजिरां! हाय, थुनजुलि। मानसिखौ बासिदों नोङो? आरोथ' नों थुनजुलिखौ इगनर खालामदो, but what's the reason? बेखौ मोजां रायलायना थिनहरफिनसै आं र'। थुनजुलि नोङो? न', आं बिनि हामसाकोलसो।